खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो बिजनि टाउनाव दंफैयो। दा बिजनि टाउनाव बुहुत गिदिर मेला जागासिनो दङ लोगोफोर। बे मेलाया दाख्लैनिफ्रायनो जागासिनो दङ। दा 21 तारिखसिम थागोन होननानै आङो खोनानो मोन्दों। दा आङो बे मेलायाव मा लाबोजानाय जादों एबा मा दङ गासैखौबो सम्पुर्ण आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दङ। नोंथांमोनाल' भिडिअखौहाय स्किप खालामासिनो नायलां, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन लोगोफोर। दा बुहुत इन्टारेस्टिं जागोन। दा माने टाइमा बारा जाथ'वाखै, बे हिसाबैनो मानसिया बुहुत खम। अब्लाबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ मा बुस्थुआ लाबोजानाय जादों। फैदो लोगोफोर, अब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नायलां दिनि। वाव, दा नायनानै लादो नै बेफोरबायदि आरोना, नैबे ब्रेक डेन्स होनो ना मा होनो। दा नैबेयावहाय ओरैबायदि मानसिफ्रा गाखोयो, बे बुहुत गिदिङो आरोखि ना, बियो गारि साखा बायदिल' गिदिङो आरोखि। दा जायफोरा एसे खर' गिदिंनाय दं बेफोर माने एसे गाखोनो प्रब्लेम जायो आरोखि बेयावहाय, थेवबो गाखोनो बुहुत इन्टारेस्टिं आरोखि। आरो बेजों लोगोसे नै बेयावनो दङ एटाच नागोरटोला, आरो बे नागोरटोलाबो मोननै दङ, नै बैथिंजाय मोनसे आरो नै बेयावहाय मोनसे। बे नागोरटोलायावबो गाखोनो बुहुत मोजां आरोखि ना। ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला माखासे एसे खर' गिदिंनाय थानायफ्रा एसे प्रब्लेम जायो, थेवबो माने बुहुत मोजां गाखोनो। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे नै बुहुत बायदिसिना बुस्थु दं आरोखि। आरो बैयावबो दंबायो हनै, माने बैबो गिदिंग्रा आरोखि। दा आङो नोंथांमोननो गासैखौबो सम्पुर्ण मा लाबोजानाय जादों आङो गासैखौबो देखायगासिनो दं आरो। दा आङो दंफैयो जाहैबाय नैबे माबायावहाय, माने बेयाव गारि सालायनाय जायो आरोना। इन्जुराव आङो दहाय एसे आवगोल देखायदोंमोन, आं गोजौनिफ्राय गाखोनानै देखायगासिनो दङ। बेयाव मा रोखोम गारि सालायो नोंथांमोननो। वाव, नै बै गाहायाव थानाय गारिफोरानो सालायो आरोना बे इन्जुरावहाय। ओरैबायदि दैखर रिं बायदि आरो बियो, ओमफ्राय ओरै गोजौआवहाय नै बेफोरबायदि आरो क्वालिटिया। ओमफ्राय दा नैबे दैखर रिं बायदियावहाय सालायो आरो, बै बाइकखौबो सालायो, बे कारखौबो सालायो, आखाइ हगारलायनानै सालायो आरो बियो। दा नै गोबाङानो नुबाय जानांगौ आरोखि ना। आं गाहायाव थांफिनगासिनो दं। गाखोनो आथिं रुइलायनाय मोनो। ओमफ्राय नै बेनो जादों जाहैबाय मेजिक आरोखि। जायफोरा मेजिक नायनो गोसो नै बेयावहाय आरामसे मेजिकफोरखौ नायनो हागोन आरोखि। बेयावहाय मेजिक देखायनाय जायो आरो बेजों लोगोसे नैबे ट्रेन आरोखि, ट्रेन फिसा जग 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 लेर गारि खारो होनलायनायखौ जों फरायनो मोन्दोंमोन नालाय गोदो उन्दैयाव। दा बे आरोखि ना, इयो फरकाटिं लामलिं गुवाहाटि मोनो होनलायनाय आरोखि। दा नैबेयावहाय गाखोनानै ओरैबायदि बेरायनो हागोन आरोखि। वाव, दा बेयावबो नै जायफोरा सार्कास नायनो मोजां मोनो बिथांमोना सार्कास नायनो हागोन। नै बेयावहाय सार्कासनि मुङानो जादों जाहैबाय रयेल सार्कास। जायफोरा सार्कास नायनो गोसो बेफोरबायदि नायनो हागोन आरोखि ना। मोजां जागोन बायदि मोनदों आं नै पिकचारफोरखौ नायनानै। खासा बादाम, दा नै बादामखौ बेबायदि गरम खालामनानै अराव एवो आरोना। बेथ' कटपुरा आनिছিলে दादा? राजस्थानपुरा, आस्सा थिग আছে। दा बिजनियाव फैनानै बेफोरबायदि खासा बादामखौ जाफैनो हागोन आरो नै। दा ट्राइ खालामनो होदों आरो नै। दा बिजनियाव फैनानै बेफोरबायदि खासा बादामखौ जाफैनो हागोन आरो नै। वाव, दा नायनानै लादो नै ओरैबायदि दामि दामि कम्बलफोर दं आरोना नै। ओरैबायदि क्वालिटि लानो हागोन। क्वालिटि ना? আচ্ছা, সব মাল পোৱা যাব তাতে? আচ্ছা, হ'ব, ঠিকই আছে। जुदिबा सोरनोबा नांगौबा बिजनियाव फैनानै गोसोबायदि लांफैनो हागोन। नै बुहुत क्वालिटि कम्बल दं आरोना। सब क्वालिटि পোৱা যাব ना? আচ্ছা, ঠিকই আছে। नै नायदो आरोखि। हाब, मा खालामनो गोसो आरो ओरैहाय नै बेग गोजा आरो ओरैबायदि मोजां बुस्थु दङ नै। ओरैबायदि ओमफ्राय नै उन्दैफोरनि जुथा बायदिसिना बायनोब्ला नै एभेलेबेल आरो। दा आङो देखायगासिनो दं आरोना, गासैखौबो देखायजोबगोन आं दिनै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों। बिजनियावहाय दा मेला जागासिनो दं आरोना। 21 दिन ना 22 दिन बेबायदि जागोन होनना खोनादों आरो। डिटेल्स आं रावनिफ्रायबो खबर लानायबो जायाखै। नै हलसेल गस्ला मा गोसो आरोखि लानो गोसो। ओमफ्राय नै ओरैहाय आसार, मानि आसार।
गोसोबायदि मोनगोन सब क्वालिटी आसार আছে ना এটা কি মিট हाँ मैंगो आच्छा थाइजौनि माने गासैबो क्वालिटी आसारफोर दं आरो बेयावहाय नै उन्दैफोरनि गेलेग्रा ओमफ्राय नै सनाफ्रा सोरबाफोर जुदि महरखौ समायहोनो गोसो दंबा गोसोबायदि आरोखि एभेलेबेल आं देखायलांजोबगोन दै लोगोफोरनो गस्लाफ्राथ' बरिया बरिया दङ नै मेटेल दामि दामि फैसाफ्रा बरथिक लानानै फैदो आरो गोसोबायदि हनै गस्लाफ्रा बहुत क्वालिटी दं नायदो नै मा खालामनो गोसो आं देखायजोबगोन दे फुथुलाफ्राथ' नै बेयावबो दङ नै बहुत क्वालिटी बहुत बरिया दं गस्लाफ्रा दा नै आं बेरायथ'नो हाया आरोना आं देखायगासिनो दङ ओमफ्राय नै ओरैहाय थमब्लेट दंजोबो आरो मा नायनो गोसो फारसेनिफ्रा नै बेफोरबायदि ओरैबायदि क्वालिटी साहा लोंग्रा काप बायदिसिना ट्रे मोनजोबगोन आरोखि बे लाइनाव ओमफ्राय आं ओरैहाय थांनोसै ओमफ्राय नै बेयाव नायदो बहुत मोजां मोनो आरो बेयावबो दा बायलागासिनो दङ नै गोबां मानसिफोरानो आङो देखायगासिनो दं दे ओमफ्राय नै ओरैबो बहुत लंपेन्टफोर दङ आरो बेयावबो बहुत गस्ला नै खम दामैनो मोननाय जायोथ' 50फोरल' नै बा 150 ख्लायनिबो दङ नै बहुत नै बेयावहायनो गासैबो 150फोरनिफ्रायनो मोनगोन आरोखि ओमफ्राय नै बेयाव नायदो नै आसानफ्रा एभेलेबेल आरो ना सोरबाफोर गाननो गोसोबा दा टाइमा बारा जाथ'वाखै आरो ना दा बेलासिनिफ्रायसो बहुत मानसि जागोन बेयाव ओरैबायदि उरसिलायनो हायि जागोन आरो ना दाथ' टाइमा ओरैनो जास्ट 12:30सोल' जादों नालाय ओमफ्राय नै बेयावहाय क्वालिटी मा नांगौ गासिबो मोनजोबो आरो आङो देखायजोबगोन आरोखि ना मा फानदों नोंसोरो न'निफ्रायनो गोसोबायदि नायनो हागोन এটা কি বস্তু ভাই এটা কাঁঠালের আচার না আচ্ছা মানে খান্থালনি আরে সব কোয়ালিটি পাওয়া যাব না তাত বন্ধু बहुत क्वालिटीनि आसारफोर आरो ना न'फ्राव लांनानै दोनहैनानै गोसोबायदि ओंखामजों जानो हागोन आरो नै न'फ्रावहाय साजायनानै दोनदो ओरैबायदि समायना बिबारफोर दङ ना नै ओमफ्राय नै बैफ्राव नायदो नै ओरैबायदि मोजां आरोखि न'फ्राव लांनानै दोनहैनो गोसोबायदि मोजां नै बिबारफ्रा दा नै ओरैबायदि मोजांखा नै समायनाल' नै बिबारफ्रा नै आयै दा लांनानै ओरैबायदि न'फ्राव दोनहैनो हागोन आरोखि क्वालिटी मोनजोबगोन आरो गासिबो हे बन्धु भालो ओमफ्राय बेजों लोगोसे सोरबाफोर मोदोमफोरखौ फाख्रा सिख्रा खालामनो गोसोब्ला नै बेफ्रावहाय आरामसे फैनानै बेफोरखौ चिटु खालामफैनो हागोन आरोखि ओमफ्राय नै बेयो जादों जाहैबाय पानिपुरि जायफोरा थिनथ्लांनि रस लोंनो गोसो ओरैबायदि लोंनो हागोन आरोखि ना दा बेयावहाय क्वालिटी मोनजोबनाय जों पानिपुरि जानो नागिरदों आरो ना नै ओरैबायदि मा रोखोम गोथावा जानायनानै टेस्ट खालामनायनो नागिरदों এটা কি বস্তু এটা রস না আবার এটা কি আলুর दा जों जानानै नायनोसै आरोखि बे पानिपुरिखौहाय गोथाव लादु नै जायफोरा जानो गोसो बेफोरबायदि रेस्टुरेन्टफ्राव हाबनानै आरामसे जानो हागोन नै दा नै ओरैबायदि मोजां हटेलबो दं आरो ओंखामबो मोनजाफानाय जागोन जायफोरा जानो गोसो जानो हागोन आरोखि दा रेस्टुरेन्टफ्रा नै बेफोरबायदि दामि दङ आरो नै जेरैजोंबो रेस्टुरेन्ट नायदो नै दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायजोबनो सानदोंमोन नाथायब्ला देखायजोबनो हानाय नंला बहुद दङ नै जेरैजोंबो
भिडिअ खालामथ्र'नो हाया आरो सारिगिदिं जेरैबो दखान दा बबाव हाबनानै खालामथ्र'गोन दा बे हिसाबैनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायजोबनो हानाय नंला दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै अब्ला